खानाय सिननायफोर दङ मोखां नानै दङ बेयाव अफार होगासिनो अफार इनिं लानाय आं केरेलायाव लादों एक्चुअलि केरेलायाव ना होनबा बिथांनि जि खानायनि गाब कालार दा बेफोरखौबो सोंगोन दा गिबि खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिबो बरायबाय दा सिमेन सापुरि मेन सारियालिनि साखाथियाव रेलवे स्टेशनजों थांग्रा माने सारियालिजों नांजाबनाय रेलवे स्टेशन हाबोब्ला नों आगथि साइडथिं मोनसे समायना बिउटि पार्लार नुगोन दा गोदान बोसोर फैनायजों बे बिउटि पार्लाराव गोबां मानसि होंगो दोंगो थांलाय फैलाय जिहेतु महर गोदान बोसोरनि महर सोलायनाय माने गोदान बोसोर फैनायजों गाव गावनि महर सोलायनो थाखाय बा गोदान बोसोरजों गोरोबफानाय गावनि फेशन डिजाइनफोरखौ सोलायनो महर मुस्रिफोरखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय गोबां सुबुंनि बेयाव जिहेतु बिउटि पार्लाराव महर मोखां साफा खालामफैनाय थारैनो बेबायदि मानसिफोरखौ नैबेयाव नुबाय थानायलाय दा नैबे जे बिउटि पार्लार दानि मुगाजों सोलिनाय गासैबो न'खराव आरो गासैबो सुबुङानो साखोन सिखोन आरो समायना गावनि महर मुस्रिखौ खालामना लानो लुगैयो थिग बेखौ नोजोर बोनानै दा नैबेयाव दिनै आंबो खानाय सिनजाबाय आरो गोबाव समनिफ्राय आं खानाय सिनजाबोबाय थादों थारैनो बेयाव खानाय सिनजानानै आं मोजां मोनो मानो होनबा फिनिशिंआ मोजां आरो बिसोरो प्रफेसनेल जेरै खानाय सिनग्रा नै बिथाङा मनज दैमारि थिग बिथांजों आं नैबे जिहेतु बिउटि पार्लारनि अनारबो आरो बिथाङानो मेन खामानिखौबो मावो दा आंबो बेजोंनो दिनै जागायजेननायनिफ्राय खुलिजेननायनिफ्राय आं बिथांजोंनो खानाय सिनो जे खानाय सिननो जाबानो बेजों सिनजायो दा बेखौ नोजोर बोनानै आं दा खानाय सिनग्रा बिथांमोनाबो जेरावबो सिनो खिन्थु खानायजों लोगोसे गावनि महर गावखौनो एसे फेशनाव लाबोनो खानायाबो नोंखौ गावखौबो गोजोन होनो हानाय मोनसे खानाय सिननायावबो गोजोननाय लानो हायो आरो दा बेफोरखौ नैबे समाव आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जेरै बाहेरायाव जों खानाय सिननोबाबो दाबो 60, 80, 100 लाखायो दा बेयावबो बे रेटआवनो जोङो खानाय सिननायजों लोगोसे एकदम नोंखौ एसे मोजां फ्रेशै खानाय खर' सुनानै नोङो लांनो हागोन आरो जाहाथे मालाबा जों न'निफ्राय दुगैखाना फैनानैबो खानाय सिननानै नों दुगैनाय बायदिनो बेलेग अफिसियेलि खामानि बबेबा आलासि जानो बबेबा टाउनाव बेरायनो बिभिन्न खामानिखौ नों खानाय सिनखांनानैबो मावनो हागोन जि जायगायाव जों सिनोब्ला न'आव थांनानै दुगैफिननो गोनां जायो नैबे जायगायाव खिन्थु बे सिस्टेम गैया नों बेयावनो खानाय सिननो हागोन बेयावनो नोंनि खर' सुनाय बायदि बायदि बेखौ बिथाङानो फोरमायगोन दा आं बारा बुंला आं सिनजाना मोजां मोनो बेखौनो नोंथांमोन फोरमायदों आरो दा गोदान बोसोरनि हयथ' बिथाङा नोंथांमोनखौ माबायदि डिजाइन देलायनो लुगैदों दा बिनि सिगां एसे पिक्सारफोरखौ देखायनो खावलायबाय केमेरामेनखौ दा पिक्सारफोरखौ नुखादों पिक्सारावबो समायना जायनाव जेबायदि खानाय दङ बेबायदि खानायफोरखौ लानानै नोंथांमोना बेबायदि सिननानै लानो हागोन बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायबाय दा बेनि सिगां दा बिथांजों आं एसे सावरायनोसै दा बिथाङानो बे बिउटि पार्लारनि मालिक आरो बेबायदि केमेरामेनखौ एसे साखाथियाव फैनो थाखाय खावलायबाय दा गिबियावनो केमेराथिं नायनो थाखाय खावलायबाय बिथांखौ नायनानै मिथिगोन बिथाङा डिजाइनानो बेलेग आलादाखा मानो होनबा बिथांनि जि खानायनि गाब कालार दा बेफोरखौबो सोंगोन दा गिबियावनो मनज दैमारि बिथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय आंनो हमगोन दे नों बुंबाबो जागोन दा ओरैनो दा बिउटि पार्लार सिमेन सापुरियाव खुलिजेनफैनाया बेसे बोसोर जाखो दिनैसिम 4 बोसोर बारबाय 5 बोसोराव हाबगासिनो 5 बोसोराव हाबगासिनो दाथ' सिमेन सापुरियाव 5 बोसोर जाफैबाय ओरैनो नोंथांनि एड्रेसा बबेमोनलाय आंना बरपेटानिफ्राय बिथाङा बेयाव 4 बोसोर जाफैबाय आरो ओमफ्राय जागायजेननायावथ' नोंथांनि जिहेतु बिउटि पार्लार बे महर गैयामोन खिन्थु दा जागायजेननानै हयथ' नोंथाङा बे ओनसोलनि मानसिफोरनि अनसायनाय मोनदों बा बे ओनसोलनि मानसिफ्राबो बिउटि पार्लाराव देलायनाय बा बिउटि पार्लाराव देलायै जागोन बेनिखायनो नोंथाङा बे दा एसे जौगासिननायाव बा दानि माबाजों मिलायनानै बे माबाफोरखौ बानायदों जानो हागौ ओरैनो माबायदि जोंनि ओनसोलनि बिउटि पार्लारफ्राव बा माने देलायनाय मानायफ्रा मोजाङानो बयबो फैयोना फैयो ओमफ्राय
मोजाङैनो मोनदों मोजाङानो मोनदों ओरैनो नोंथाङा 5 बोसोरनि एक्सपिरियेन्स जाबाय 5 बोसोरनि एक्सपिरियेन्स हिसाबै ओरैनो मा समस्या माखौ बांसिनै जोंनि ओनसोलफ्राव खानायाव मा समस्या बारा जायो जेनेबा एक्सपिरियेन्सआथ' बहुत जाबाय जानाया दा बेयाव फैनायासो 5 बोसोर जाबाय बेयाव फैनाया बेयाव फैनाया 5 बोसोर जाबाय आरो ओमफ्राय खानाय ड्राइफोरा ट्रिटमेन्ट खालामनो हायो केराटिन ट्रिटमेन्ट दं मा बटक्स दङ कालार गोनां खानायफोराव खालामबा मोजां जायो गावा गावनायफोरखौ दाथ' आजिखालिथ' बांसिन जाहाथा सेम्पु होलाबायनानै खानायनि समस्या ओंखारो माने खानाय गुनाय बले आइरन दैयाव खानाय सुबाय थानाय खानायफोरनि माखासे जेंना नुजानाय खोनाय माने समस्या प्रब्लेम खानायनि प्रब्लेम बैफोरनि ट्रिटमेन्ट दंना गैया ट्रिटमेन्टआथ' मोनो बिदि जों दा लाथ'वाखै खानायनि ओरैनो दा नोंनि बिउटि पार्लार ओरैनो माखौ बांसिन नोंसोरो खालामो दा खानाय सिननाय हेयार स्ट्रेट बेनिफ्राय मोखां नानाय बेफोरो खालामो कालार बेफोरबायसा दा जेरै बेयाव जेसेबां सोलिनांगौ बेखौ नोंथांमोना होयो आरो ना गोजोननाय थाबाय ओरैनो दा नैबेयाव नोंथांमोना खानायाव मा मेडिसिन लागायो बे ओरैनो खानाय माबाफोरखौ होननाय खोनादों बे खानायाव गोबां आइटेमनि बुस्थु नांगौ जायो ओरैनो खानाय बोनो थाखाय माया साबसिन जायो मेडिसिनफ्रा लरियेलनि दङ बेफोरनो आरोना खानाय बोनो दा बेखिनि आरो गोबाङानो मिथिखायो दाथ' 5 बोसोर जाबाय बेयाव बयबो मिथियो स्टिक्स दङ बेफोरबायसा दङ जों बेफोरखौ लाखिया माने दा जोंनि ओनसोलफ्राव गोबां बिउटि पार्लारफोर खुलियो गोबां मानसिफोर आजिखालि खुलिदों नङा होमबा ओरैनो गोबाङा ट्रेनिं लानांगौ जायो नोंथाङा बेबायदि खुलिनि सिगां बहा ट्रेनिं लानाय आं केरेलायाव लादों एक्सुवेलि केरेला ओरैनो आंनि जिथु मेसेज दं बेयो गुजरातआव लादोंमोन बिथाङा नायनायनो माबा सार्टिफिकेटबो दं आं सार्टिफिकेटखौ दा फटक साफायना देखायगोन होमबा पुरा माने ट्रेनिं लानाय माने होनगोन क्लास खालामनाय आरो ना स्कुल ट्रेनिं लानाय आरो ना ट्रेनिङानो होनगोन ट्रेनिं लानाय ओरैनो खै बोसोरसो ट्रेनिं लानाय आं ट्रेनिंखौथ' बोसोरसे लादों बेनिफ्राय बेलेग गुबुन जायगायाव मावबाय लानानै केरेलायावबो मावबाय ओमफ्राय बेंगलराव मावबाय गुजरातआव मावबाय दिनैसिम मुम्बाइआव मावबाय दिनैसिम बेसे बोसोर जाखो दिनैसो आङो मावजेननायनिफ्राय ट्रेनिं लाखांनानै मावजेननायनिफ्राय दा 15 बोसोर जाबाय 15 बोसोर डाइरेक्ट ट्रेनिं लाखांनिफ्राय 15 बोसोर रेगुलार बिउटि पार्लाराव खामानि मावगासिनो बहुत एक्सपिरियेन्स दं दा बेखायनो आंबो बिथांनिफ्राय बेयाव जिहेतु जेन्टस बिउटि माने जेन्टसनिबो थाखाय खामानि मावो बेयाव मोननै आरो ना जेन्टस एन्ड लेडिस सुबिदाया जेन्टसनिबो आरो लेडिसनिबो दा दानि लाइमोनफ्रा गोबां फाव फेसन बा मडेल खालामनानै मोजां मोनो बे लाइमोनफोरखौ माबाफोर खावलायनो लुबैयो नामा नोंनि जे बिउटि पार्लाराव फै नांगौ बायदि हयथ' नोंथाङा खामानि मावना हरनो हागोन बिदि खावलायगोन खानाय सिननायफोर दङ मोखां नानाय दङ बेयाव अफार होगासिनो खानाय बोनायावबो अफार होगासिनो दा अफार सोलिबाय दं अफार सोलिगासिनो खैदिननि थाखाय होनाय दा डिसेम्बर मासखौ दा होदों आरो डिसेम्बर मास 1 तारिखसिम डिसेम्बर 1 तारिखनि माने दा होगासिनो आरोखि दाबो माने 10 दिननि बारा दंबावो अफारा जे खानाय सिननाय खानाय बोनाय बले दा नैबायदि गाब खानायाव कालार होनाय ओरैनो बेखौ मोनबेसे कालार होदों खानायखौ बेयाव आंना 8टा कालार दङ 8टा कालार ना मा खालार इयो ग्रीन दङ ब्लू दङ रेड दङ ब्लन्ड दङ पिंक दङ दंजोबो ओमफ्राय गोदोथ' जोङो गोबां 10 थाखा 20 थाखायाव मोननाय कालार लागायोमोन दा बियो बेसे दाम बियो कालारफ्रा बेथ' प्रफेसनेल माबासो कालार नालाय स्ट्रिक्सनि प्रफेसनेल कालार ना बेयाव एसे कस्टलि आरो माने बुस्थुआ मोजां आरो ना मोजां बै दाम खमनि कालारफ्राथ' खानायखौ गाज्रि खालामो ड्राइ खालामो दा बेयो खालामना खालामा बेयो ड्राइ जानाय नङा बे ड्राइ जायाना बे मोजां मोनसे माने खानायनि थाखायनो बानायखानाय खोमा दा मोनसे नंगौ नैबे बिथाङा गावनो बिउटि पार्लार नालाय मालिकआ हदाय माने बेयाव मा सुबिदा जायो बेखौनो डिजाइन खालामना दोनखादों आरो दा मोनसे खोथा मा कालार नांगौ आरो ना
सिख्लाफोरनि सेंग्राफ्राबो कालार खालामना लानो हागोन कालारखौ गासिबो फुनजायो सेंग्रा सिख्ला नङा गासिबो थाखायो आरो माने जिखुनु कालारानो सेंग्रा सिख्लानि खोथा गैया आरोना जायनो लगायनाय गोसो जायो बेनो लागायनो हागोन कालार बानायनो गोसोबाबो दा बेखिनियाव दा बिथांनि दखाना बे दखानाव माने बिउटि पार्लाराव अफार होबाय थादों माबानि थाखाय डिसेम्बरनि थाखाय ना डिसेम्बर जानुवारिनि सिगां नोंथांमोना हायोब्ला अफारखौ एक्सेप्ट खालामनो हागोन लाफैनो हागोन आरो सुबिदा अफारनि सुबिदाखौ लानो हागोन दा बिउटि पार्लाराव भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ बेनोमोन आङो जाय बिउटि पार्लाराव देलायनानै मोजां मोनो जाय बिउटि पार्लाराव खानाय हानानै मोजां मोनो आरो बैफोर बिथांमोननि थाखाय जे आं मोनसे भिडिअ लाबोनाय जादों आरो बेखौ बयबो मोनथिगोन बे भिडिअआ मानि सायाव जादों दा बिथाङा मोनसे रायजोनो खानाय सिननो बा बिदि खानाय सिनग्रा खानाय सिननाय सुबिदाखौ लानानै फैदों बेखायनो बेनि सायाव एसे नोंथांमोननो नैबे मेसेज होनो थाखाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरो माबाफोर बुंनो दं नामा गोजोननाय थाबाय ना गोजोननाय थाबाय बिथाङा दान्दिसे सम आंजों बे सावरायनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आरो बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'बाय गोजोन्थों